नोंथाङा सिखर जायो नामा? सिखर जायोब्ला सांग्रां जानाया मोजां। सिखर जायोब्ला मोजाङै खोनासं। सिखर पेकेटाव मोनदों मोनसे रोखोमनि हाथाइ। बे हाथाया मानसिनि ना जुनारनि हाथाइ? सिखराव मोनसे गाज्रि मुवा, बेखौ जायोब्ला मा जागोन मानसिनि देहायाव? 5 नं गरेस्वर बागान बस्तियाव सिखरनि पेकेटाव मोनदों मोनसे रोखोमनि हाथाइ। गुटखायाव हाथाइ ओंखारनायखौ लानानै गरेस्वर हालामाव दुंहाव थासारि सोमजिदों। সেই বস্তুটো মই চিন্তা কৰিলোঁ ইমান বেয়া বস্তু এটা ওলাইছে তাৰমানে আৰু ৰাইজক আৰু কেইজনমানক দেখুৱাইছোঁ যে এই বস্তুটো এনেকৈ হৈছে চিগৰৰ ভিতৰত তো কোনেও চিগৰ নাখাবি দে চিগৰটো বেয়া বস্তু দেখছে না মানুহ কি অৱস্থা মানুহ কৰিছে চিগৰ বস্তুটো এনেই বেয়া আৰু ভিতৰত যদি এনেকৈ বিজনীয় বস্তু থাকে কি মানুহৰ দাঁত কিবা জীৱ জন্তুৰ দাঁত এনেকৈ যদি সোমাই থাকে মানুহৰ হাৰাদি কৰিব পাৰে বস্তুবিলাক এনেকুৱা বস্তুটো মই পাই কেনে চবক বাধা কৰি দিছে চিগৰ নাখাবি কিন্তু মই কাণত ধৰি এৰিছোঁ যে চিগৰ আৰু জিন্দগী নাখাওঁ মই আমাৰ এটা বাগান বস্তি চকতে কিনিছিলোঁ এইটো আমাৰ বাগান বস্তিৰ চক গুৰেশ্বৰ 5 নং গুৰেশ্বৰ বাগান বস্তিৰ চকত 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।